आं थाजिम आं दङ आंनि न'आव आंनि जोनोम गामि दतमायाव। जोंहा दिनै न'आव ओंखाम गोरलै जानो नागिरदों। ओंखाम गोरलै देग्लायनि ओंखाम गोरलै 2024 नि 2024 नि ओंखाम गोरलै। बेखौनो एसे भिडिअ खालामबाय नायदो नोंथांमोनहा आं एसे भिडिअ खालामनायखौ। गोरलै बेखौ एवनाय कफि आलु पनिर टमेट' ओमफ्राय माबा अनला ओंख्रिया अनला मैखुन कफि आलु टमेट' ओमफ्राय बेखौ एवनाय बिदि एवनाय खारै सरदों। बारियाव खेबैलाय बेसे मोजां बारियाव भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। दिनैनि थाखाय एसेनोसै।
उननि भिडिअआव लोगो मोनबावसिगोन। जै जाथों।